বলেন। जों दिनै अरो जे माहातिबार चन्द्रनि मन्दिराव फायसंनो कारनका जों आगिबो फायका सिनि त्रिपुर खत्य समाजनि पक्षै तारपरे सिनि त्रिपुरा दफारनि गंगै सिनि खत्य समाजनि पक्षैबो सिनि बुबाग्रानि बागै जों बिनि बुबाग्रानि हामफ्राय नायै जों आरो खायसे मानसि खेमा दङ मरो मिसि बलिरना होनाय मिसि तानना होनाय ताइ फन मांनि तानना मनि जों खायजेबो दङ आबनि आगे जों सिनि हाथाय गतराव जों बुबाग्रा जखन हांगार स्ट्राइक खायफुरु आफोरबो जों जग खेगारो पांजिं जग खेमेन परे आफोरबो जों मानसि खायजे दङ जों फन मांनि दै इंबलानि ताइ फन मिसि मासा बलिरना होनाय आबो खायगा जों आबो दिनि যত কক্সাবলাই নছেন তিনি 7 তারিখ মেনি গোবসন মাতিপুর চন্দ্র মন্দির जों निशिब बायदि फुन बलिरनानै फैनाय जाथाबो हाहिनो जों नासिं दंनाय ताबो सिनि पुरोहितबो अरो फानि मदायनाय सिनि जे नियम नीति मानि जे सिनि जे स्पिड टाउन बगे जों बुबगन निशिब चाखा फुन चाखा आबनो जों आरो दिनै मतायरो 12 टानि समय सिनि निशिब बलि फैनाय आबो मैसोगरा फैनाय ओंखाय जतन रां गोजानाव मोजां जे कक त्रिपुरानि चेनेल जे सिनि त्रिपुरा हानि जत बरफ गाहाम फोरखाय थानजाखाय मिलि दंलायनां दं बबागान सरिबो गाहाम दं बबागाननि आइ बलक दं आबनो नायै आं सिनि त्रिपुर खत्य समाज पक्षनि गय आं दुगन दंमोन जतन कयमिं जासागो जे हाम नरन खैयो जे नर बजत्र बबागान सरिबायदि दिनै बे मुंनि सिमरा गोथार जे बलिरना थांदोंमो आबो जाहाथे गाहाम फोरखाय मानि चरण बलिंथो हायनि आं आसा खायो जतन हामबाय जाफादै आंनि पक्षनि नाथाय गोसोलका हामबाय जाथों